Good night to all of you, dear my guys and my sisters and my brothers. This tonight. Dear my friends, I want to say tomorrow Gabonhai 29 November. Be 29 November awhai Ranjan दैमारि खौहाय सेसन कर्टना दाय गैया होननानैहाय फोसावबाय सेसन गुवाहाटी सेसन कर्टनिफ्राय माने रन्जन दैमारिखौहाय रन्जन दैमारि सारखौहाय दाय गैया होननानैहाय न क्रिमिनेल होननानैहाय इस्यु खालामबाय बे इस्यु खालामनायनि सायाव आरोबाव गाबोनहाय 29 नभेम्बर 2024 गाबोनहाय मोनसे गिदिर बेफोरबायदि माने रन्जन दैमारिनि मोनसे मोजां इस्यु जागोन बेनि सायावहाय आङो फिसाजो हाबफैदोंमोन न' सिङावहाय आरो दायोथ' माने रानिनो जेडि उइलियाम थुक्राझार हाई सेकेन्डारि स्कुलावहाय बियो हाबो बियो जाहैबाय माने क्लास 6 आव फरायो आरोखि इंलिश मीडियम सोनाय जाहैबाय नानिखौहाय ओमफ्राय दायोथ' माने सेकेन्ड इउनिट टेस्ट जागासिनो दङ ओमफ्राय टेस्टआ जाहैबाय माने सानब्रैसो जानानै थांबाय 9टा साबजेक्ट जायो 9टा साबजेक्टनि गेजेरावहाय मोनब्रै साबजेक्ट थांबाय मोनबा साबजेक्ट दंबायो ओरैबायदि खस्थ' जायो फरायनायाव फोरोंनायावहाय गोरलैनिफ्रायनो खस्थ' लाबोबाय आरोखि आङो इंलिश सेन्टेन्सफोरखौ ओमफ्राय लिरनाय रायलायनाय बेफोर गासैखौबो माने फोरोंनांगौ जायो उन्दै गथ'फोरनो गोरलैनिफ्रायनो मोजाङै फोरोंबोबासो माने गोरलैफ्रा मोजाङैहाय रोंलांनो हायो आरोखि जेरै मेथ्सफोरखौबो गोरलैनिफ्रायनो माने फर्मुला इनटु साननाय बेफोरखौहाय माने मोजाङै फोरोंब्लासो उन्दै गथ'फ्रा देरलाङोब्ला माने ब्रेना मोजां रोंलाङो आरोखि ब्रेनजोंहाय ब्रेना साफा जायो आरो बा इंलिसखौनो होन हिन्दीखौनो होन बर'खौनो होन गासैखौबो लिरनाय फरायनाय गासैखौबो माने उन्दै गथ'निफ्रायनो सोजेननायनिफ्रायनो माने न'आवहाय मोजाङै फोरोंनांगौ आरो टिउसन होब्लाबो माने टिउसनावहाय मा फोरोंदों बा ओमफ्राय स्कुलावहाय माबायदि फोरोंदों बिनि माने नट्सफोरखौ नायनानैहाय माबायदि लिरदों दिनैहाय क्लासआ माबायदि जादों बेखौहाय बिमा बिफाफ्रा नायबिजिरनानैहाय फोरोङोब्ला बेखौ माने गथ'फ्रा मोजां रोंलाङो आरो बेनिखायनो दायथ' लानानैहाय गथ'फोरखौ फोरोंनांगौ आरो अब्ला बिदिब्ला दिनैहाय नै माने सिफ्राबो बुरला जारला गोदाव सोरावनो दायो माने बुरैयाबो ओंखाम संगासिनो दं ओमफ्राय ओरैहाय गथ'फोरखौ नायगासिनो दं बेफोरबायदि अबस्था आरोखि दायो आं बिसिनायावसो दङ नै लोगोफोर दिनैनि जि खौरां गाबोनहाय जे 29 नभेम्बर गाबोनहाय रन्जन दैमारि सारनि बेल हियारिं दङ बे बेल हियारिंआवहाय रन्जन दैमारि सारा एटेन्डेन्स जागोन आरो बे रन्जन दैमारिनि सायावहाय गोबां बाथ्रा दायो माने ससियेल मिडियायावहाय गोसारगासिनो दं सोरबा गाज्रि नेगेटिभ कमेन्ट हरगासिनो दं मानसिफोरनि माखासे ससियेल मिडियायावहाय रन्जन दैमारिया जाहैदों आरोखि सासे मानसिया बेबायदि माने कमेन्ट हरनाय जादों माने रन्जन दैमारियाबो उनावहाय देशखौ सालायोबा प्रमद बर' बायदि थगायसुला जागोन बेफोरबायदि माने ससियेल मिडियायावहाय ओंखारबाय थानाय जादों आरो बेफोरबायदि बुंनो नाङा दायो रन्जन दैमारि सारखौहाय माने गहोग्रोनो हो बेबो सासे बर'निनो सासे नेता सासे नांबोनाय दुखु खस्थ' लाबोनाय न'खरखौ गारनानै गावनि गथ' गथायफोरखौ लानानैहाय गावनि न'खरनि मानसिफोरखौहाय गारबोनानैहाय माने दुखु खस्थ' लानाय हारिनि थाखाय ओंखारनाय सासे जिउ बाउसोमनाय सासे बेक्तिसो सार रन्जन दैमारिया नाथाय बिनि सायाव दा माने बेरेखा मानसिफोर सोरबा माने नेगेटिभ सेन्स खोथा बुङोब्ला बियो बर' हारिनि मोनसे बेरेखा जागोन जाय मानसिया दिनैहाय माने गोबाव सम जोबजानानैहाय जेलावहाय थानांगासिनो दङ दुखु खस्थ' गथ' गथायफोरखौहाय मोखां नायनो मोनाखै गावनि जाथिफोरखौहाय मोखां नायनो मोनाखै गावनि हानि
गावनि हारिनि मानसिफोरखौहाय मोखां नुवाखै। बिथाङा दायो माने जेलावहायनो ओरैबायदि माने दुखु खस्थ' सहायनांगासिनो दं। मानसिफ्रा जादों लोंदों ना बेदर रंजादों दुखु दाहा गैयाजासे रंजादों बाजादों जादों लोंदों रंजादों। नाथाय दा सार रन्जन दैमारिया गावनि हारिनि थाखायनो हारि सिबिनायनि थाखायनो दायो माने जेलावहाय बिथाङा माने जोबजानानैहाय दुखु खस्थ' लानांगासिनो दं। दायो गनायनि लामायाव फैबाय। बे समावहायनो दिनैहाय माने सोरबा गावनि जाथियानो बेरेखा बाथ्रा बुङोब्ला बियो मोनसे दुखुनिसो बाथ्रा। जाय बाथ्रा बुंदों दिनैहाय माने रन्जन दैमारियाबो प्रमद बर' बायदि थगायसुला जागोन उनावहाय, बेफोरबायदि बुंनाया बियो मोनसे नेगेटिभसो। बेफोरबायदि बुंनाया जाय मानसिया बुंदों बे मानसियानो बर' हारिनि सासे सत्रु होननानैहाय बुंना लानो हायो आरोखि। रन्जन दैमारियाबो सासे बर'नि सासे राफोद बेक्तिसो। बिथांखौ माने गहोनानै लाग्रोनायानो बियो मोनसे मोजांनि बाथ्रा। जोङो ट्राइसो खालामनांगौ गहोनानै जोंनि जाथिखौहाय हमथानानै लाखिनो, जोंनि जाथिफोरखौहाय माने बेंनानैहाय लानो मोजां दैदेनगिरि नांगौ होननानैहायसो जोङो माने हप खालामनानै थानांगौ आरोखि। आसा खालामनानै थानांगौ, नेनानै थानांगौ, सापर्ट खालामनांगौ। बेफोरबायदिसो जों दिनै खालामनांगौ। जों दिनै माने सोरनिबा सायाव माने बेरेखा, सोरबा सासेनि सायाव माबा बेरेखा बेफोरबायदि बुङोबा जोङो माने बेबायदि मानसिफ्रा माने जातिनि सेन्टिमेन्ट गैया बेबायदि मानसिफ्रा। अब्ला भिडिअखौ बेसे गोबाव खालामबावनो, भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सिगोन। हामबायसै। बाय बाय। थेंक इउ। गुड नाइट।